बिखुनजो उन्दैनावहाय बिबोनाङा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनग्राया दुगैनो एरखोना माखोथाय हारसिं मानबायनो रोंदों मालाबा दैयाव जे गलांगोन बेखौ थाल गैया बियो हारसिं मैथा अमाया जा मोजां जाबाय आरोना स्टेप खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय स' बिराद गरम आरोना दिनै बोथोरा मर्निंनो दुगैखांबाय ओमफ्राय दुगैखांबाबो सान्थि गैया गरमानो जेबो फुनाखै मोखाङाव ओरैनो लिप बामल' फुनदों आङो गाज्रि नुयोना फुनदावबाय थाग्राखाय लिपस्टिक फुनदावबाय थाग्राखाय गुस्थिखौ बेखायनो ओरैनो लिप बामल' फुनबाय आरोना जाहाथे गाज्रि नुवा होननानैहाय रेक्सआवबो बेयाव जिरायनानै दं ओमफ्राय मर्निं दिनै मा ओंख्रि जानो मा मानो खान्थाल बेगर लाबोदोंमोन बोराया आबौमोननिफ्राय बेखौनो जिरखांबाय आङो आरोना जिरखांनानैहाय रुनानै लाबाय आङो जाननानैहाय देखायलायासै आङो नोंसोरनो माथो देखायबाय थानो बेखौनो बे होननानै बिराद सान्दुं गोसा बिगुरा जिरखांजोब्बाय गय लाला फोरानलायबाय दुगैखांनानै आयौ सान्दुङा ओरैबायदि गोसा बुंनाङा दिनैबो मा खालामनानै थाबावनो लोगोफोर नै खान्थाल बेगर ओंख्रिया मोनबाय आरोना खान्थाल बेगरजों मैथाजों जेबो गैया ओंख्रिया मोनबाय खान्थाल बेगर ओंख्रिया ओमफ्राय आलु भाजा एवनानै लानि आलु लादों आङो नै 6था बेखौ भाजा एवगोन आरोना नानिजों आंजोंल' जागोन बोराया जाया बे आलु भाजाखौ मोनबाय नालाय नै लोगोफोर ओंखाम मुथासे लाबाय मैयानि थास' आथिं ना गोरान बाथोन आलु भाजा खान्थाल बेगर ओंख्रिखौ जालां मोनबाय नालाय जानानै लानोसै आरोना लोगोफोर आङो खान्थाल बेगर ओंख्रिखौ जानो बायो ओमफ्राय दालिखौबो आङो जानो बायो खान्थाल बेगरखौ दाखालि भाजा एवनानै होदोंमोन आं बोरायनो बेयावनो एसे जानो हादों आरोना ओमफ्राय माने क्रान्चि जादोंमोन ना भाजायाबो ओमफ्राय बिराद गोथाव मोन्दोंमोन आं माने ट्राइखौनो खालामखायाखैमोन आरो संख्रि जेबो साखिखायाखैमोन भाजा एवनायावबो ओमफ्राय बोराया जादो एसे जानाय नाय होनबाय थानायखाय जादोंमोन गोथावानो जादों आरोना बे गथा एवोना बिदिखौबा एसे जायो ओमफ्राय ओरैनोबाथ' आं मोजां मोना आरोना बाथोनबाबो आं मोजां मोना बाथोनबो जायो आइमोनहाथ' न'आव आगोल जायोमोन आरोना जोंहा ओमफ्राय आगोलनिफ्रायनो आं एसेबां इन्ट्रेस्ट गैया आरोना ओमफ्राय खान्थालखौबो आङो माने गोमोनखौहाय एसेबां इन्ट्रेस्ट गैया ओमफ्राय गोथांखौहायसो जानो बिराद मोजां मोनो आरोना आंनि फेभरेट होनजायो खान्थाल गोथाङा आलु भाजा बाथोन बेबायदिबा बिराद मोजां मोनो आरोना आं जानो आङो ओंख्रि जहलखौनो जानो बाखायो खालि गोरान जानो मोजां मोनो जासाबसै बिराद गरम एसे जाना लाखानोसै ओमफ्राय जाला आरोना टाइमालाय बिदि इसेबां जायाखै होमबाबो जाना लानोसै मोनबाय नालाय जानोबो लुगैबाय आरोना खेबसेनो जाखाबाय आराम लगायदो सनालिजों आंजों जादों ओमफ्राय बोराया गैया न'आवहाय बिराद गरम फांखा लाबोनो साननाया बावगारबायसो आङो लाबोनो रोङासै नांलायला फांखा सांखा नै फैबायबो मानसियाबो लोगोफोर दायो जाखां लोंखांनो जिरायनानैहाय नै गय एसे आद्रा थानायखौसो साफा खालामफिनसै आङो माथो खालामनो सान्दुंबो गोसाथारना बिरादनो ओमफ्राय बे रुमनि टेबोल आरिखौ दाख्लै न'खर सुदोंना आं नोंसोर देखायखादोंमोन ओमफ्राय टेबोल आरि सुबावनांगौ दङ ओमफ्राय दाहाय सुनायफोर जायोबा सुनोसै नायनोसै रावबो थानायबो जायाना ओरैनोसो फोसाबनानै दोनदों आं माने उरुजोबनायखाय आरोना मानसि थायाबाथ' दा दैज्लाङाव बिराद गाज्रि जायो आरोना न' मोजांफ्राबो मुस्ला मुस्लि सिफ्राबो बिराद गाज्रि जायो बेखायनो साफा खालामनानै दोनदोंमोन आरोना सान्दुङाबो ओरैबायदि सान्दुं होदोंना बुंनांला बे माइ गायग्राफ्रा दुब्लियाव मारै थागासिनो दंथाय आयु आंबो सिगां गायहैखांबाय गायहैनाया
गायनो रोंगौ आंबो गायनो रोंनायालाय ओमफ्राय आं माइसो दिनैसिमहालागै हाफेराखै आरोना ओमफ्राय हानोबो रोङा आङो माइखौ देन गायनो रोङो खोथिया फुनो रोङो आरो ओमफ्राय खोथिया बुनायाबो बारा मोजां जाया आंना जों माने मावबाय थायाना आगोल जखन न'आव थायोमोन होनबा आइजों थांफालाबायोमोन आङो ओरैनोथ' जोंहा निजा हा गैया ओमफ्रायो आमायानोमोनहा गायोमोन आरोना आबैमोनहा ओमफ्राय बेयाव आगोल जों उन्दैयाव थांफालाबायोमोन आरोना हाब्रुबारियाव ओमफ्राय आं फार्स्ट माइ गायनाया माबायदि गायदों होनब्ला माइखौ गायनो थांसै दा ओमफ्राय माने आंखौसो एकदम माने ओरै सोरगिदिं गल गायनानै लायोमोन आरोना रोङामोन नालाय बेनिफ्रायनो सोलों रोंलांदों आरोना उनावहाय ओमफ्राय रायनोसै आनैमोनहा ओरै होननानै आरोना रोङा गारा माइफोरखौ गाज्रि खालामजोब्बाय गाग्लिजोब्बाय बिदि होननानै देनां रोंबाबा मावगोन ना मावा बेबायदि होननानै रायोमोन आरोना बिदिनो क्लास 3-4 फरायनाय समफ्राव आरो ओमफ्राय थाङोमोन होनबाबो रायजाबाबो माने होनबा बे समाव आरो आब'आबो हाबा जायाखैमोन ना बे दाखालि जों गथ' देखायदोंमोन बे जोंहानि आब'नि आरोना आमाइनि फिसाजोनि आब'आबो जोंहा हाबा जाथ'वाखैमोन आरोना बे समावहाय थाङोमोन जोङो रायजाबाबो ओमफ्राय माने इन्ट्रेस्ट मोनोमोन आरोना गेलेनो मानो बिराद इन्ट्रेस्ट जायोमोन ओमफ्राय दाबो गायो आनैमोनहा जोंहाथ' निजा गैया ओमफ्राय आइया हाजिरा गायहैयोमोन आरोना मानसिफोरनाव माने न'निफ्रानो लेंलायलायखायो बै आबैमोनहा सासे आबै दंबावो जोंहा गामियावहाय बे आबैमोननाव बिसिनाव गायहैयो सोरनाव गायहैयो आरोना बे सानसेखालि आइया लोमजादोंमोनलै ओमफ्राय आइनि बदल आं थांदोंमोन आरोना ओमफ्राय आइया थांहोआ आरोना आंखौहाय आगोलनिफ्रायनो दुब्लियाव ओंखारहोआमोन आरो माने थांनाङा दे इमान माने सान्दुं गोसायावहाय खस्थ' मोनगोन था न'आवनो ओंखाम ओंख्रि संनानै बिदि होननानै दोनलाङोमोन आरोना आंखौ आं गायहैगोन बेबायदि होननानै गालाङोमोन ओमफ्राय आंबो आरो थांनो गनायावनो गनाय बिमाया बिराद अनोमोन ना जोंना बाबायाबो अनोमोन अननायालाय माखौथो मिसाखौ होननो अनोमोन आरोना सानैबो आइया बांसिन अनोमोन आरो आंखौहाय ओमफ्राय माने रायजाबाबो बुजाबाबो बिमानि अननाया आलदा बिफानि अननाया आलदा जायोना लोगोफोर आंनि रायलायनायखौ मोजां खोनादोंना खोनायाखै मिथिया खिबुआवनो नै एकदम खाथियावनो गुदियावनो होनानै लाखादों फांखाखौहाय गरमथारना साफा खालामनानै लानोसै र' सान्दुंआनो बिराद गोसाखादों दा टेबोल आरिखौ सुनाय जाबा सुनोसै सुनाय जायाबा थागोन आरो बिदिनो सानसे साननै उनावहाय सुगोन आंना बागारबा आरो जै बाबाथाय बाबाय बिराद मावनो बायो आं ओमफ्रायो बायाबाथाय बाया मावो आरोना एकदम मावबाथाय मावबाय आंना जिरायनो बायो ओमफ्राय जै जिरायबाथाय जिरायबाय मावनो बिराद बायो आङो गरमबो एकदम बालुलु मोनो दुगैनोसो लुगैफिनबाय दाहायसो दुगैगोन आरोना दानो दुगैला गरमाव दुगैजाया दा दुगैबाय माने आरो गरमा बांसिनसो मोनसिनगोन दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर दुगैखां लोबखांनो दायो आइमोनाव बेरायहैनो नागिरदों हा नै दाखेवखा फुजागोनसो आंजों फैफानो लुगैदों लांफाया ओहो लाङा आङो थुखैनो मोनाखै गोलैगोन गथ' हनै गुलुआ ओइ गुलु दहायबो जि सोंथारदों बियो गुलुआ आंखौ आखाया दाबो मोजां जायाखै आयै ओमफ्राय नों बिदि थांनो रोङोसै थांनो रोङो नामा होनदां सनालिखौ थौ थाबाय थौ दे थाबाय लासै लासै थाबाय हारसिं मानबायनो रोंदों मालाबा दैयाव जे गलांगोन बेखौ थाल गैया बियो हारसिं फैग्राया हमथा आं दे हमथादो बेयाव हमथानानै थाबायदो गुलु गाहायावसो फैबाय दानो गुलुआ हा दहायबो फैखांबायना आङो बिसिनाव नानफुथिमोनाव गारि लांथ'दोंमोन ओइ गुलु जि सोंबायलै बियो दहाय आंखौ ओंखारनो लुबैनाया जोंना फैफाथारगौमोन डिस्टार्ब लाफाया माथो जानोबोसो सोंखाबायलै गुलुआ ओइ गुलु फैदो ओंखारनो मोनाखै नोंबो बेरायफैदों जोंहा बिखुनजो उन्दैनावहाय बिबोनाङा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनग्राया दुगैनो नागिरखोना माखोथाय दुगैनो होदों
मोखाङा गासिबो दासो उन्दुना सिखांदोंनो बियो उन्दुगादुराया बिफाङा जा मोजां मोनो नालाय रानबायसो आइमोना ओमफ्राय मेचिनखौ मानो अन गारबोखो दै आजावदों जा गरम ना आयु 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 फैफिनबाय लोगोफोर मोनागुलायबोबाय आरोना जिरायबाय रायलायबाय मोजां गाज्रि ओमफ्राय नै मा लाबोदों मैथाखौ खासे खानानै सायनानै लाबोखाबाय आरोना प्लास्टिकआवहाय एसेल'नो बारा नङा बिजौआनो एसेल'सैमोन ओमफ्राय आंनो बे एसेल' नांखागौ आरोना मानो होनब्ला अमा लायदों नानिजोंहाय बोरायजों माने नानिया सनालिया अमा बेदर जानो लुगैदोंनो अमा लायहोथारबाय आरोना बिदाखौहाय ओमफ्राय दायो संनानै लानोसै बे न'आ थाला मारिलांजोबना बिदायाबो गैया न'आवहाय संनानै लानोसै थाब-थाबनो अखा हागोनदां दिनै बोथोरा बोरैबा जादों आरोना बिराद गरम लोगोफोर संना लाग्रोसै र' अमाखौ एवबाय नै लोगोफोर अमाया माबायदि जादों नै अमाखौनो फसायासै आं बिदा बिनानाव माबायदि अमा लाबोखो मोदोमानो बारा गैया मेजेमासो बांसिन दा गावसोरनो जानाय नङा आरोना संलाबायना होनोसै आं संना लाबाय लोगोफोर आङो दायो संगासिनो दङ ओमफ्राय मोनाबायबो टाइमबो जाबायना 7था जाबाय आरोना टाइमा ओमफ्रायो बेदरखौनो फसायासै आरोना आङो बिदा बिनानाव जानो लुगैदों होननानै लायबाय ओमफ्राय मेजेमखौसो बांसिन मोनबाय आङो अमाखौनो बारा फसायासै ओमफ्राय दा गावसोरनो जानाय नङा मेजेमखौ आंनो हरजोबगोन ओमफ्राय खालि मोदोमल' बासिनानै जागोन आरोना जिखुनु जाया संबाय लोगोफोर दा मोनबाथाय माबायदि जाखो देखायगोन आङो नै लोगोफोर मैथा अमाया जा मोजां जाबाय आरोना स्टेपनो ओमफ्राय ओंख्रिखौबो खांनोसै आङो जाबायानो मोनबाय एसे ग्रेभिया थाथोंसै आं आरो ओंख्रि गैयाना खान्थाल बेगरखौ जाया आङो बेजों जागोन आं ग्रेभिजों मोनगबाय लोगोफोरनि लोगोफोर मोनखांजोब्बाय नालाय जानोसै ओमफ्राय आङो ब्लगखौबो बांद्राय गोलाव खालामला आरोना बेखिनियावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना गाबोन नायनोसै आं मोनसे जायगायाव थांनांगौबो जानो हागौ गेरेन्थि होनो हाया आरोना लोगोफोर बिदिब्ला ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार